Hello, लोगोफोर, good morning. नुबायना लेखा फरायाबा साख्रि बाख्रि गैयाब्ला माबादि मावना जाफैनांगौ बेलेग जायगायाव बेबो गिलुं गिलुंनो उजासि गिलुं गिलुं गासै एकदमबारे मालायनि सिङाव थानानै मावना जाफैनांगौ बेलेग जायगायाव बेलेग आरोना बे दा जोंनि जायगायाव दं बे जायगायाव बहुत बेलेग ओरैनोबाबो सिखा लानानै बेरायबाय थाखायो दाखालिबो नुबाय जोङो सासे लेबारखौ बुनाय जों ओंखाम जाबाय थानाय समावनो फैनानै गावनि लेबारखौ बुदों गावनि गावखौ थगायदों मादों होननानै जोंलाय आरो मा बुंनो ना जों गिनानै थाबाय खालि जानला मोनलाया एसे टाइमानो बुलाबायथारो बिसोर बेलेग जायगानि मानसि गावसिनि लकेलखौबा जेबो खालामा बुनो हाया बिराद रिक्स लानानै मावना जादों आरो बे जायगाखौ मा होनबावनो आरो माने डेन्जार प्रेसाराव गारहैयो बेनिफ्राय बिराद डेन्जारलै जायगाया नायलाय माबायदि डाइरेक्ट सिदा एकदमबारे बोरैबा